Hello guys, नोंथांमोनखौ आंनि फिन खनसेबो गोदान भिडिअ बरायनो बाहरनाय थाबाय दिनैनि भिडिअ जाहैबाय लोगोफोर बैसागु प्रग्राम जादोंमोन आरो जोंनि गामि खाथियाव बेवहायनो जोङो मोसानो थांदोंमोन आरो ओमफ्राय जोंनि ग्रुपनि मोसानाया माने बेबायदि समान नङा होनोब्ला जोङो बिदिनो मोसाखानाय आरोना माने बैसागुनिसोमोन नालाय जोङो जेबो माने रेडि गैखायामोन आरो ओरैनो जोंखौ इनभाइट खालामहरबाय थाबाय फैथार जायाबाबो ओरैनो लाब्रा मोसाफै होननानै बुंहरबाय थाबाय नालाय जोंखौ रिक्वेस्ट खालामबाय थानायनि थाखायसो जों बिदि मोसाहैनाय जादों आरोना लोगोफोर गाज्रि मोननो नाङा आरोना मानि मोजांबो जायाखै माथो समानबो मोसानो रोङा मानो रोङा बिदि कमेन्ट हरनाङा आरोना मानो होनोब्ला जोङो जोंनि ग्रुपना जेबो रेडि गैयामोन आरो माखासेयाबो एसे जेनेबा जेबो एक्सपिरियेन्स गैया माने सोलोंखायाखै जोङो आनरेडिसो थांदोंमोन नालाय ओंखायनो जों बेबायदिनो मोसादों आरोना ओमफ्राय गाज्रि कमेन्ट हरनो नाङा आरो माबायदि जाखो बेखौल' हरबानो जाबाय माने जों लाब्रासो मोसाहैखादों नालाय बैसागुआवथ' आरो बिदि सोलोंनाङाबो ना बिदिनो लाब्रा मोसाबासो बैसागु जाखायो नालाय लोगोफोर गाज्रि मोननो नाङा आरोना जों बिदिनो मोसाखादों आरो
hagen Jaga ini dengan tahun kulai dari Tuhan hagen Nilai mandi kumpulkan kaya lagi Bwisagu kumpulkan kaya Nilai mandi kumpulkan kaya lagi Bwisagu kumpulkan kaya Only down the circle, some may not allow it. I'm dying, but not go down, Nilai mandi kumpulkan kaya lagi Bwisagu kumpulkan Nilai mandi kumpulkan kaya lagi Bwisagu kumpulkan Dan dia wetin mai bóng thở ăn sau này tục cái xe đến orai bohong dengan hak agak nilai langkasan bohong dengan hak agak nilai langkasan pasun kenang agak indang dengan sentuh mana berlaku sentuh mana berlaku Bwisagu berterni, alias kumatin, mwsaglang. Bwisagu berterni, kita bertemu, hwilaibai. Nge-play dulu kabai. 10.000 ini mulai dari sini, terus mulai berdoa. Bisa semua kita bisa mendapat baik. Inai.
hwilaibai